हेलो फ्रेंड्स फरायबाय फिन खेबसेबाव डिजिटल आपडेट यूट्यूब चेनेलाव दा नोंथांमोननि थाखाय गुड निउज जाय 2025 मायथाइयाव फैबाय थानाय 2025 बोसोरावहाय जाय HSLC मेट्रिक फाइनाल होगोन नोंथांमोननि थाखाय आं मोनसे मोजां खौरां लाना फैदों लोगोफोर। दा नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां सफैदों। दा बर्डनिफ्राय नोंथांमोननि थाखाय मोनसे गुड निउज फैदों आरोखि ना लोगोफोर। दा नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदों आरो दासिमबो जाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै बयबो साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नटिफिकेशन बेल आइकनखौबो अलाव होनानै ला जाहाथे गोदान भिडिअ लाबोबानो नोंथांमोननिसिम सिगांग्रो सौहैयो। दा जोंहा 2025 आवहाय मेट्रिक फाइनाल जानो थांगासिनो दं लोगोफोर। दा बेनिनो आं माखासे बाथ्राफोर मिथियैखौ नोंथांमोननि सिगाङाव मिथिहोहरनो सानदों। दा नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल एबा टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ, एसेखौ हमनो हाखादों नङा होमबा लोगोफोर। दा भिडिअआ बेनि सायाव जागोन। जोंहा मेट्रिक फाइनालनि नटिफिकेशन ओंखारबाय आरोखि, एग्जाम रुटिन डेट फिक्स जाबाय आरोखि ना लोगोफोर। जोंहा फेब्रुवारि मासावहाय जानो थांगासिनो दङ। दा जोङो बिदिब्ला बारा गोबाव खालामला, जोङो अफिसियेल साइटआव थांनानै जोङो नटिसखौहाय नायनोसै नङा होमबा लोगोफोर। दा जों बेनि थाखाय मा खालामग्रोनांगोन, सिगाङावनो जोंहा मोनसे सेवा सेतु होननाय मोनसे अफिसियेल पर्टेल वेबसाइट दङ। बेवहाय जों सिगाङावनो बे वेबसाइटआव फैग्रोनांगोन। बेवहायनो जों गासिबो डिटेल्सखौ मोनजोबगोन। बेवहायनो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रिनि गासिबो एडमिट कार्ड रिजाल्ट बेवहायनो नुजोबखायो। दा जोङो बेवहाय गिबियाव फैग्रोनांगोन आरोखि ना। दा जोङो बेवहाय थांग्रोनोसै लोगोफोर, सेवा सेतुनि अफिसियेल साइटआहाय। दा बेयाव गासै इनफरमेसनखौ मोनजोबगोन आरोखि। दा जोंहा बेवहायनो गासैबो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रिनि एडमिट कार्ड, बेनिफ्राय जोंहा रिजाल्ट नायनाय बेवहायनो नायनो हागोन आरोखि। दा जोंहा 2025 आवहाय जायहा HSLC मेट्रिक फाइनाल होगोन बिथांनि थाखाय रुटिन ओंखारना फैबाय आरोखि। दानिया बे रुटिनखौ नायनो थाखाय माबोरै डाउनलड खालामनानै नायनो थाखाय बेखौहाय जोङो ओरै एसे स्क्रल डाउन खालामनानै नैबे नटिफिकेशनाव नाय लोगोफोर। बे नटिफिकेशनाव नायदो, ओमफ्राय नैबे फार्स्टनि अपसन प्रग्राम फर HSLC एग्जामिनेशन 2025 बेवहाय खेबसे क्लिक खालामना होदो। दा नैबेनो आरोखि रुटिनाहाय। दा जोंना बर्डनि नामा सोलायबाय दै लोगोफोर। आं दहाय भिडिअनि थाम्बनेल टाइटेलावहाय लिरनानै होखादोंमोन नङा होमबा। नोंथांमोना नायदों नायाखै? नोंथांमोननो आं बेवहायनो लिरनानै होखादोंमोन स्क्रिनावहाय सायावहाय। दा नायदो, जोंहा बर्डनि नामा ASSEB जाबाय दै लोगोफोर, सेबा नंला। आसाम स्टेट स्कुल इडुकेशन बर्ड, आसाम स्टेट स्कुल इडुकेशन बर्ड जाबाय लोगोफोर दै, जोंहा सेबा नंला बर्डनि नामाहाय। जायफ्रा HSLC एग्जामिनेशन 2025 फैबाय थानाय मायथाइ बोसोरावहाय होगोन नोंथांमोना सेबा होननानै गोसोआव लाखिनांला दै लोगोफोर। जोंना बर्डनि नामा सोलायबाय, चेन्ज जाबाय। दायोहाय आसाम स्टेट स्कुल इडुकेशन बर्ड जाबाय लोगोफोर। दानिया बे थांबाय, जों बेखौ मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर। दा जोंना एग्जाम टाइमाहाय माब्ला, खयथानिफ्राय खयथासिम, ओमफ्राय बाराया माब्ला, ओमफ्राय मा मासनिफ्राय जागोन बेखौहाय जोङो अफिसियेलि नायनोसै नङा होमबा लोगोफोर। दा फैदो बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ स्किप खालामजासे। नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट हेल्पफुल। जायफ्रा स्किप खालामना नायगोन नोंथांमोनहा आन्दायनो हागौ। दा बेनिखायनो नोंथांमोनहा बयबो स्किप खालामजासे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आं फारि खिन्थालांगासिनो दङ। दा जोंना फेब्रुवारि दाननिफ्राय जागोन आरोखि ना लोगोफोर HSLC मेट्रिक फाइनाल एग्जामाहाय। दा नायदो नै बेवहाय डेट एन्ड डे माने टाइम आरो बारायखौ होनदों। ओमफ्राय नैबेहाय मर्निंनो फुङावहाय, ओमफ्राय नैबेहाय आफ्टारनुन बेलासियावहाय। दा जोंना फुङावहाय खयथानिफ्राय जागोन ना 9टानिफ्राय 12टासिम 3 घन्टा नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय बेलासियाव 1:30निफ्राय 3:30टासिम 3 घन्टा। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। गोबां मानसियानो ओरैबायदि खालामो लोगोफोर, रुटिनखौ मोनबाय, मोननानै सोरबा नायनो रोङा, माने
सोरबा सोरबा ओरैबायदि खालामो गोबां मानसियानो जोंनि गेजेरावनो दङ आरोखि नङा होमबा लोगोफोर। दा मा खालामो बिथांमोनहा मा खालामो होनबा गाव गावनि एग्जामनि बाराय डेटखौहाय मिन्थिया आरो बबे टाइमाव एग्जाम दं बबे टाइमाव एग्जाम गैया बेखौहाय मिन्थिया आरोखि। दा बेनिखायनो नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै खोनासं, भिडिअखौ मोजाङै गोसो होनानै नाय। दा जोंहा गोबां मानसियानो गावनि एग्जाम गोनां थारिखआव थांनो रोङा, सोरबा सोरबा गावनि एग्जाम गैयि बारायाव थांलाबायो, बेबायदि खालामो आरोखि। बेबायदि गोबां जाबोबाय आरो बेबायदि नुबाय आरोखि ना जोङो। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ गिबियावनो रिकुवेस्ट खालामहरनाय थाखाबाय, जाहाथे नोंथांमोना उनावहाय एग्जाम सफैनाय टाइमावहाय नोंथांमोनहा गावबा गावनि एग्जाम टाइम डेखौ नायनानै नोंथांमोना थांनो हायो। बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै गोसो होनानै खोनासंबानो जाबाय। दा जोंहा फार्स्टआवनो दं लोगोफोर नै फेब्रुवारि 15 तारिख 2025। फेब्रुवारिनि 15 तारिखनिफ्राय जागायगोन आरोखि ना जोंना फार्स्टआवहाय। दा मा बाराय गोलैयो? सेटारडेखौ बर'आव मा होनो? गोबाङानो आन्दायो नङा होमबा लोगोफोर? सनिबार। जोंहा सनिबार बारायनिफ्राय जागायगोन फैबाय थानाय 15 तारिख 2025। जोंहा निउ इयार जोबनानै जागोन नङा होमबा लोगोफोर? निउ इयाराथ' जोंना जानुवारियाव जायो नङा होमबा लोगोफोर? 1 तारिखआव। दा जोंना 15 तारिख फेब्रुवारि सनिबार बारायावहाय मा दंनो? इंलिस। जायफोरना इंलिस साबजेक्ट दं, जायफोरा इंलिस साबजेक्ट लादों क्लास 10आवहाय, बिथांमोनहा एग्जाम हैनांगोन फुंनि 9टानिफ्राय 12टासिमनि गेजेरावहाय फेब्रुवारि 15 तारिख फैबाय थानाय 2025 मायथाइयाव सनिबार खालि आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय बेलासियाव गैया। दा बेखौ मिन्थिबाय जोङो। बिनिफ्राय नैबे नाम्बार 2 नायदो नै लोगोफोर, फेब्रुवारि 17 तारिख। बारा गोबाव नङा लोगोफोर, सानसे साननैल' गेप जागोन आरोखि नङा होमबा लोगो? 15, 16, 17 सानसे साननै बिदि गेप जालांबाय थागोन। दा बेहाय फेब्रुवारि 17 तारिखआव जोंना मानडे समबार बाराय गोलैयो। बेवहाय एमाइल ओमफ्राय इंलिस दङ आरोखि फुङावहाय। दा एमाइल नङाब्ला जायहा इंलिस एमाइल लादों बिथांमोनहा नैबेयावहाय थांनांगोन आरोखि। बियो एडभान्स बड' बायदि जाबाय आरोखि, जेनेबा एडभान्स इंलिस बेबायदि लानाय जाबाय आरोखि बियो। दा बिथांमोनहा बे तारिखआव थांनांगोन आरोखि फुङावहाय एग्जाम हैनांगोन फेब्रुवारि 17 तारिखआवहाय समबाराव। ओमफ्राय बेलासियावहाय गैया आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय फेब्रुवारि 21 तारिखआव नायदो, फेब्रुवारि 21 तारिख शुक्रबार फ्राइडेआवहाय मेथ्स दङ लोगोफोर फुङावहाय। मेथ्स, जेनेरेल मेथ्स। जायफोरा मेथ्स साबजेक्ट दं बिथांमोना हैबानो जाबाय एग्जामखौ। ओमफ्राय बेलासियाव गैया। ओमफ्राय फेब्रुवारि 22 2025 सनिबार, बेवहाय नायदो जायफोरना इलेक्टिभ साबजेक्ट दं। आं बेखौ गोलावै बुंहरनो सानासै लोगोफोर, खिन्थाहरबाय थाला आङो। जायफोरना इलेक्टिभ साबजेक्ट दङ बिथांमोनहा जाय इलेक्टिभ लादों, हिन्दी, हिस्ट्रि बेबायदि लादों जायफ्रा, बिथांमोनहा फुङावहाय एग्जाम दं दै लोगोफोर 22 तारिखआव, फेब्रुवारि 22 तारिखआव। ओमफ्राय बेलासियावबो दङ लोगोफोर, नायना ला। जायफोरा मिउजिकआव इलेक्टिभ साबजेक्ट लादों, इलेक्टिभ साबजेक्टखौ जाय डेन्स लादों, उड क्राफ्ट लादों, ओमफ्राय बेंगलि दंबावो लोगोफोर, बेखौहाय नायबानो जाबाय। बिथांमोनहा बेलासियाव एग्जाम दंबावो। दा बे थांबाय, जों बेखौबो मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर? बेनिफ्राय जोंहा नै फेब्रुवारि 26 तारिख दङ, मानडे फैबाय। जोंहा जेनेरेल साइन्स, जायफ्रा जेनेरेल साइन्स लादों नोंथांमोना मिन्थिखागौ बयबो। बिथांमोनना जेनेरेल साइन्स गोनांफोरना फुङावहाय एग्जाम दं 26 तारिख समबारावहाय, ओमफ्राय बेलासियाव गैया। ओमफ्राय फेब्रुवारि 25 तारिख मंगलबाराव नायदो, टुइसडेआवहाय जोंहा इलेक्टिभ साबजेक्टखौ जाय फाइन आर्ट लादों, आखिनाय, सावगारि आखिनाय, बिनि लादों जोंहा, बिथांमोना फुङाव दङ। ओमफ्राय बेलासियावबो दङ इलेक्टिभ साबजेक्ट लानाय, जायफ्रा इलेक्टिभ साबजेक्टआवहाय बड'खौ लादों, उइभिं एन्ड टेक्सटाइल डिजाइनखौ लादों, बिथांमोनहा बेलासियाव एग्जाम दंबावो दै लोगोफोर, नायना लाबानो जाबाय बेखौबो। बिनिफ्राय नैबे फेब्रुवारि
27 थार्सडे बिस्तिबारावहाय जोंहा ससियेल साइन्स जाहैबाय लोगोफोर फुङावहाय, बेनिफ्राय बेलासियाव गैया। ओमफ्राय फेब्रुवारि 28 तारिखआव नायदो, फेब्रुवारि 28 तारिखआव जोंना शुक्रबार गोलैबाय नङा होमबा लोगोफोर, फ्राइडे। इलेक्टिभ साबजेक्ट मणिपुरि बिथांमोननि दङ फुङावहाय, ओमफ्राय इलेक्टिभ साबजेक्ट सन्थलि बिथांमोननि दं आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय जाय इलेक्टिभ साबजेक्टखौ एसामिसखौ लादों बिथांमोनाबो दङ आरोखि बेलासियाव। दा बेखौबो जों मिन्थिबाय, बेनिफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर, आं फारि फारि खिन्थालांबाय थागोन। बेनिफ्राय जोंहा मार्च फैबाय नङा होमबा लोगोफोर, मार्चनि 1 तारिख सेटारडे सनिबार गोलैफिनलायबाय। दा बेवहाय जोंहा फुङावहाय मा साबजेक्ट दङ, इलेक्टिभ लानायासो दै लोगोफोर, इलेक्टिभ गोनांफ्रासो दङ, हिन्दी इलेक्टिभ गोनांफ्रा। ओमफ्राय जार्मान डिजाइनिं, जायफ्रा जार्मान डिजाइनिंखौ इलेक्टिभ हिसाबै साबजेक्ट लादों बिथांमोना फुङाव दं आरोखि ना, ओमफ्राय बेलासियाव गैया। बेनिफ्राय नायलांबाय था लोगोफोर, नै मार्चनि 3 तारिखआव जोबहैबाय लोगोफोर एग्जामाहाय, समबारावहाय जोब्बाय आरोखि मार्चनि 3 तारिखआव। दा इलेक्टिभ साबजेक्टआव जायफ्रा एडभान्स मेथ्स लादों, जिअ'ग्राफि लादों, हिस्ट्रि लादों, संस्कृत लादों, कम्पिउटार साइन्स लादों, हम साइन्स लादों, आरबिक लादों, पार्सियान लादों, नेपालि लादों इलेक्टिभ साबजेक्टखौहाय, बिथांमोना मार्चनि 3 तारिख समबार बारायावहाय फुङाव दङ, बेनिफ्राय बेलासियाव गैया आरोखि ना लोगोफोर। दा नोंथांमोनहा मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजोंहाय। दा नोंथांमोनहा फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि 15 तारिख 2025 नोंथांमोनहा HSLC नि फाइनाल एग्जामिनेसनखौ हैनो थांगासिनो दङ। नोंथांमोननि थाखाय बे मोनसे मोजां गोजोनथाव खौरां नङा होमबा लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामहरनो सानदों, जाहाथे दानिफ्रायनो सम मोननायावनो, सम थाखानायावनो दानिफ्रायनो जाहाथे हाजासे हायो, जेसेबां हायो एसेबां हाजासे दानिफ्रायनो नोंथांमोनहा गाव गावनि थैखौ, गोसोखौ गुदुं खालामनानै, थैखौ गुदुं खालामनानै नोंथांमोनहा जाहाथे दानिफ्रायनो मोजाङै प्रिपारेसन स्टाडि खालामनानै थाखायो। आरो फैबाय थानाय 2025 मायथाइनि फेब्रुवारि दाननिफ्राय नोंथांमोननि एग्जामा जानो थांगासिनो दं नालाय, बेवहाय नोंथांमोनहा मोजाङै एग्जामखौ हैनो थायो। दा बेनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव रिकुवेस्ट खालामहरनाय थाबाय आरो आसा खालामनाय थाबाय, जाहाथे नोंथांमोनहा एग्जामखौ मोजाङै होनो हायो आरो मोजाङै मोजां पास जालांनो हायो, बेनि थाखाय आसा खालामनाय थाबाय। थ' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय। नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनबावगोन। थेंक इउ फर वाचिं, बाय बाय एन्ड टेक केयार।